होमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। लोगोफोर दा बङाइगावआव थांनो नागिरदों मबाइल लायनो। मबाइल जेखौ मोजां मोनो बेखौ लानानै फैनोसै आरो मबाइलखौ। बागुरि सफैबाय लोगोफोर। थाबायलांगासिनो आरो गोजानथार दखाना। दखाना बेनो आरो लोगोफोर बङाइगावनि दखाना। माबो लाखाङा जा गरमबो। मबाइलखौ लाखांबाय लोगोफोर दा टेम्पार लागायदों आरो ओमफ्राय चार्जार आरिखौ माबायदि चार्ज माबायो बेखौ देखायदों आरो। Oppo Reno 8 Pro लोगोफोर मबाइलनि नामा लाबाय दा बिनि प्राइसआ 46,000 आरो दामखौनो खमायथारा एसेबो। दा मबाइलखौ पेक खालामबाय आरो पेक खालामनानै बिलखौ फनपेआव ट्रेन्सफार खालामना होबाय आरो केस होआसै आरो बिदिनो फनपेआव होबाय। फनपेआव होनाया साबसिन। दासो लाखांबाय मबाइल गोदानखौ। जा गोबाव आयौ अयथासार बिहिर जाखायो आरो दासो मोनबाय। ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन आरो लोगोफोर। ओरैनो फुंनि 10टायाव थांनानै 4:30 सफैदों आरो ओमफ्राय ओरैबायदि ओंखाम जाबाय बोरमा बेदरजों उदै बुंजासे जाखाबाय आरो। ओंखाम जाखांबा दा गय जागासिनो, दा न'आव थांगासिनो आरो। लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, चेनेलाव गोदान फैयोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।